समाज सिबियारि फालांगिरि सुमित कुमार बर'आ पश्चिम महिना सेट्रापारानि श्री श्री सेमा फुजानि गाहाय सायनासालिखौ बेखेवदों। बाक्सा जिल्ला थानगुरि गामिनि जाखांफुनाय फालांगिरि आरो समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ थानगुरि आरो पश्चिम महिना सेट्रापारा श्री श्री सेमा फुजानि गाहाय हाबलांग्रा लामा आरो गाहाय सायनासालिखौ बेखेवदों। थांनाय कर'ना बेरामाव गाग्लोबनाय समनिफ्रायनो बिथाङा दुखुथिया सुबुंफोरखौ मदद होबोदोंमोन। बेबादिनो बिथाङा जाखांफुनाय लाइमोन फालांगिरि आरो समाज सिबियारि सुमित कुमार बर' गुबुन गुबुन गथुम आरो निखावरि सुबुंफोरखौ दाबो मदद होनानै समाज सिबिबोनायखौ नुनो मोनगासिनो दं। আজি এই মহিনাবাসী উদ্বোধনী কৰাৰ কাৰণে নিমন্ত্ৰণ দিলে আৰু মই ষ্টেজ উদ্বোধনী কৰিলোঁ আৰু মহিনাবাসী মোৰ ফালৰ পৰা জ্ঞাপন কৰিলোঁ। লগতে মোৰ আই মাতৃ ভাই ভনী সকলোকে মাৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা সেৱা জনালোঁ আৰু আঞ্চলিক শ্ৰী শ্ৰী কালী পূজা উপলক্ষে তাতেও মোক নিমন্ত্ৰণ দিয়াৰ বাবে কৈছিলোঁ। তাতেও মই সেই অনুষ্ঠানটিত দৰ্শন কৰিলোঁ। দৰ্শন কৰি ৰাইজৰ লগত কথা বতৰা পাতি খুব ভালে লাগিছে। ৰাইজে মোকো বিচাৰিছে, তেনেকৈ আহি মাৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনালোঁ আৰু লগতে আমাৰ ওচৰ চুবুৰীয়া গুৱাকচি শান্তিপুৰ তাতেও মই শ্ৰী শ্ৰী কালীমাৰ ওচৰত দৰ্শন হ'লোঁ আৰু চবৰে যেন মায়ে চবকে ভালে কুশলে ৰাখে তাৰ কাৰণে মাৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনালোঁ। লগতে অসমবাসীক আৰু আমাৰ বিটিচিবাসীক মাৰ ওচৰত দেৱালীৰ শুভেচ্ছা জনালোঁ। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।